गिबि गिबियावनो दिनैनि नैबे मोनाबिलियाव एसेबां खस्थ' खालामनानै जाय बिथांमोना नैबे जोंनि गोसोआ बोराइ सावथुनखौ नायनो फैदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसेनो नोंथांमोना दिनै हरनि गेजेरावबो गावनि खामानिखौ मावफुंनो थाखाय खस्थ' खालामफैबाय, बेनि थाखायबो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिनाय जाहैबाय। दा दिनै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय 2000सो मानसिया हल सिङाव हाबबाय। दा बिथांमोननि एसेबां गोसो गोथारै लैहोर लैहोर फैनानै एसेबां मदद खालामफैदों, बेखौ नुनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु गोसोआ बोराया सावथुन, बियो समाजाव माबायदि सोलायनाय लाबोनो हागौ बा गोहोम खोलैनो हागौ? गोसोआ बोराया बे सावथुननि गेजेरजों समाजाव जाफ्लेबाय थानाय दिनै बर' जोंनि न'खरनि जायफोर गारजेनफोर बिथांमोना दिनै दान्दिसे गोजोननायनि थाखायनो सोरबा हौवाया सोरबा हिनजावा गावनि फिसायखौ गारनानै गावनि हिनजावखौ गारनानै गुबुन हौवाजों गुबुन हिनजावजों बेफोरबायदि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जों बेफोरनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हागोन बेफोरखौ जों दिन्थिनाय जादों। लोगोसेनो दिनैनि लाइमोनफोरा गावनि थांखिखौ बावनानै लोंनाय जानाय बाइक सानस्रिनाय ड्राग्स जानाय बेफोरावसो जोबोद गोसो होदों। दा जों बेफोरनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हागोन जों बेखौबो नोजोर होनाय जादों। आरो दिनै जों नुनो मोनदों बर' बिजोङा माहाजोनफोरनियावल' जानानै दंसै, गोरिबफोरनियाव गोरिबफोरनि थाखायल' जानानै दंसै, माहाजोनफोरा बेनिफ्राय गोजानाव दङ। दा बेफोरनि थाखायनो जों बेफोरखौबो बेयाव मख'नाय जादों। लोगोसेनो दिनै जों सरकारा जाखिनि एमप्लयि बे एमप्लयिफोरनि थाखाय NPS होनाय जादों, खिन्थु सिगाङाव OPS होनाय जायोमोन। दा बेफोरखौबो जोङो जांख्रिथायनि गेजेरजों बेखौ सोलायहोनो हागोन नामा जों बेखौबो लानाय जादों। दा बेफोरखौनो बे सावथुनाव नोजोर बोनानै लानाय जादों। जिथु बे गोसोआ बोराया सावथुननि ससे नोंथांनि रल हिसाबै फोरमायना रल हिसाबै आं बेवहाय ओरैनो बैसो जानाय सेंग्रा, हाबा जानो जायाखै। दा बेवहाय आंनि रला जाहैबाय जोंनि समाजाव खायसे खायसे हौवाफोर दङ जायफोरा हाबा जायालासिनो ओरै बोराय गारनानै थायो। बे रला आं बेवहाय नाथाय अब्लाबो हाबा जायाब्लाबो जोंनियाव हारिनि सेन्टिमेन्ट दङ। आंनि रला बेवहाय जोंनि समाजाव दिनै साख्रिआवला MLA मिनिस्टार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ बर' मिडियामाव होआ, इंलिस मिडियामाव होयो। दा बेखौ नोजोर बोनानै आं सासे बैसो जानानै थानायब्लाबो मास्टार साख्रिआवला बिथांमोनखौ माबोरै बर' मिडियामाव फोरोंहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै आंनि रला बेवहाय बांसिन बेरखांनाय जादों। बेयाव डायलग ससे होनो हागोन नामा? डायलगा जाहैबाय, नोंसोर खुगा आरो मोदोमावल' बर', नोंसोर गासैबो गुबुन हारिनि थैजों गोरोबनाय। बेबायदिनो इयुन जोलैनि लाइमोनफोरनि सायाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौ आं खावलायगोन, जों दिनै गावनि थांखिफोरखौ जोगारनानै बा थांखिफोरखौ दोननानै गावनि जानाय लोंनाय बाइक साखानाय जों बेफोरावसो बांसिन गोसो होनाय नुदों। बिनि गेजेरावनो गोबां मोजां मोजांबो दङ। दिनै BTC गभर्नमेन्टखौ जों नुनो मोनदों सुपार 50, सुपार 100 बेयाव जोङो मोननो नाजानांसिगौ। गोबां फरायसुला फरायसुलिफोरानो बेफोरबायदि ड्राग्स जानाय गाज्रि खामानि बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै जों सुपार 15आव माबोरै लानो हागोन जों बेखौ नोजोर बोनांगौ, बेखौनो आं खावलायो। सावथुन मुलुगाव बाहागो लानो थाखाय आं दिनै खावलायगोन, जोंनि साफ्रोमबो गोबां आर्टिस्टफोरानो दिनै फर्मेल नङा। दा जों फर्मेल लानो थाखाय जोङो दिनै द्रामानियाव थांनांगौ। जायफोरा मोसानायनि क्लासिकेल लानांगौ, जायफोरा मेथाइ खनग्रा बिथांमोना भकेलनि क्लासिकेल लानांगौ। बेफोरखौ जुदि लानो हायोब्ला जों सासे राफोद महरगिरि जानो हागोन। लोगोसेनो दिनैनि दिनाव हाइ स्कुलाव मेथाइ खननायनि थाखाय मोसानायनि थाखाय सासे फोरोंगिरि लागोन। दा बेखायनो जुदि भकेलनि जुदि क्लास लानो हायोब्ला बिथांमोना बे हाइ स्कुलाव मोसानायनि, दामनाय देनायनि, बागुरुम्बा मोसानायनि बेफोरनि सासे मास्टार जानो हागोन। बेनि थाखाय जोंहा दिनै क'क्राझाराव फाइन आर्ट कलेज दङ। बेवहाय जायफोरा हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोना बेवहाय फरायनो हागोन। बेखायनो आं खावलायगोन बिथांमोना हारिमुखौ सिबिनायजों लोगोसे बेखौ फरायनायाव गोसो होयो। जायफोर आर्टिस्ट, जायफोर बे लाइनाव गोसो दङ, बेखौ जोङो सासे डाइरेक्टर
सासे मोसाखावरि बानायनो थाखाय जोङो मुम्बाइनि जिखिनि फिल्म इन्डास्ट्रि दाख्लै बावै जोङो 15 जन 15 जन हरनाय जादोंमोन बिथांमोना माबोरै जेनेबा जों नुदों रियेलिटि श' बेफोराव जोंनिफ्राय माबोरै हरनो हागोन जों बेफोरखौबो बेवहाय गोबां रायलायबोनाय जादों बेखायनो जोङो मोनफ्रोमबो आयदायावनो सासे राफोद महरगिरि खालामनो थाखाय जोङो बिसाया नाजाबाय दङ लोगोसेनो जों दिनै बेवहाय लांदाङाव सिनेमा नायनो गोनां जादों बेफोरखौबो फोजोबनो थाखाय जोङो दिनै बिटिसिआव गंद' सिनेमा हल लुनाय जाबाय नाथाय बेनो थोजासे नङा जोंनि हलफोरा फिसा फिसा जादों बेखायनो नेक्स्टआव जिखिनि हल लुगोन बेखौ जोङो खमैबो 300निफ्राय 500 अडियेन्स नायनो हानाय खालामनो जाथों होननानै जोङो डिमान्ड खालामबोबाय दङ सारा बे बोसोराव मोनबेसे सावथुन बे बाराव आं बे मोनसेयानो गुबुन जेबो खालामनाय जायाखै